खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव दावहानि मोनसे रादाब जेब्ला आफगानिस्ताननि फरेन मिनिस्टार आमिर खाना भारतआव दावबायफैदोंमोन अब्लानिफ्रायनो पाकिस्ताना उसुखुथु बे गिखांनाया तालिबाननि हेंथायै थाद'नाय गैयै बिस गोसारहोबाय थादों बेबादि समावनो पाकिस्ताना ओरैबादि खामानि मावदों जाय गावखौ खैफोदाव खोख्लैदों मिथिनो मोननाय बादिब्ला पाकिस्ताननि फाइटार जेटफोरा हर गेजेराव आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव थानाय तेहरिक ए तालिबान पाकिस्ताननि केम्पफोरखौ नोजोर होनानै एयार स्ट्राइक खालामदोंमोन जायनि उनाव पाकिस्ताननि रादाब बिजोङा फोसावदों दि एयार फर्सआ तेहरिक ए तालिबान पाकिस्ताननि गाहाय मुफ्ती नुरबाली महसुदखौ बुथारदों बियो बै नुरबालियानो जायनि मुंखौ खोनाब्लानो पाकिस्ताननि रौनियाफोरा गिनायजों थोर-थोर मावग्लुङो जेब्ला पाकिस्ताना TTP नि गाहायखौ बुथारनायनि रादाबखौ लानानै रंजानाय लागासिनो दंमोन बे समावनो तालिबाना पाकिस्ताननि सायाव फिनजाथाय होदों नंगौ आफगानिस्ताना रोखा खालामना होदों दि पाकिस्ताननि गाग्लोबनायजों जेबो रोखोमनि खहा जायाखै मुफ्ती नुरबालिया गावनो फिननाय होदोंमोन दि पाकिस्ताननि गाग्लोबनायाव गावनि जिउआ खहा जायाखै तालिबाननि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला गोबां मन्त्रि बिफान आरो नेशनेल इन्टेलिजेन्स एजेन्सिनि साखाथियाव थानाय आब्दुल हक चौक ओनसोलाव हरनि 10 रिंगानि सिगां बे बेरफ्रुनाया जादोंमोन बे रादाबखौ मोननायनि उनाव पाकिस्ताना दायो खैफोदजों जुजिनांगोनखौ खाथिजों नुहुरखाबाय जानांगौ मख'नो गोनांदि तेहरिक ए तालिबान पाकिस्ताना थांनाय माखासे बोसोरफोराव पाकिस्ताननि रौनियाफोरनि सायाव गोबां खेब गाग्लोबदोंमोन बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव रोजा रोजा पाकिस्ताननि रौनियाफोरा जिउ खोमानांदों होननानै मिथिनो मोन्दों बे खेबावबो पाकिस्ताननि सायाव गाग्लोबगोन नामा बेखौ साननानै दायो पाकिस्ताना हाई एलार्ट फोसावदों होननानै सुलुङा फोरमायदों